खुलुमबाय लोगोफोर एक्चुअली दिनैहाय आं क'डबो गाहैदोंमोन दहाय मोनसे भिडिअ हगारदों क'ड गानांनाया जों माबा नङा दानिल' बाथ्रा नङा गोबाव समनिफ्रायनो क'ड गानांबाय थायो जायहा सुमन लेखा फैयो बिथांमोननाव गोसोआव ओरैबायदि आघात नाङो बेखौ बै प्रमद बर'आ मोनथिया हयथ'बा थानो हागौ बिथांमोना पावाराव दङ नालाय ओंखायनो बिथांमोना दा क'ड गानाङाखै जेब्ला खुंथायाव गैया जागोन अब्लाना बिथांमोनाबो क'डआव गानो गोनां जागोन थ' जोंनि थाखाय बे बिराद गिदिर इस्यु खारन जों गैयि मानसि फारसेनिफ्राय जोंहा दम गैयानो होनना बुंजायो हिसाबै जोंहा बिनानै जानायनि अनगायै जेबो गैया गन्थं मोखांखौ गारनानै थेवबो जों गोसोआ दुरबल नङा आरो गोसो फिसा नङा बा जोंनि गोसोआव बेबायदि एथराब माब्लाबा ओरैबायदि जायो नैबे बेबायदि क'डआ जुदि गानांबाय थायोब्ला माबेबा बिथिङाव जों रागा जोंनो गोनां जायो रागा जोंनानै कयेकथा बाथ्राखौ दिगखाराव कयेकथा खोथाखौ जों बुंनो गोनां जायो जोंनि खोथायाथ' बाद दोन जायफ्रा गोथाङै मुंख्लं जानानै दङ ना जायफ्रा जियाल जानानै दङ जियालाव दिनैसिमबो दङ बैफोरनि फेमिलिनि बैफोरनि बिसि बैफोरनि गथ'फ्रा मा अबस्था जादों बेफोरनि बारै थारैनो प्रमद बर' मोजाङैनो सिन्था खालाममारदोंना आरो नैबे गबिन्द डिपुटि चिफ बेबो मोजाङै सानदोंना मालाबाबो सानफेराखै एग्जाम्पलाव दिनैहाय जोंनि खाथियाव इएम दं चिरां डिस्ट्रिक्टआव इएम रनजित बसुमतारी बिथाङा दिनै सोरखौबा खांख्राइजों रुजुयो एक्चुअलि बिसोरो बाल्थिंनि खांख्राइ मानखो स्लंनो हाजायो हिमन्त बिश्व शर्माजों बाल्थिङाव गारसोनानै दोनजादों सिखांनो हायोबा खांख्राइ बिसोरो प्रमद बर'आ सिखांनो नागिरा गबिन्दआ आथिङाव खेबनानै बोख्लायो गबिन्दआ सिखांनो नागिरोबा रनजित बसुमतारी आथिङाव खेबनानै बोख्लायो बाल्थिं गंसेयावनो थानाय खांख्राइ बिसोरो गुबुनखौ बुंनो थाङा बिसोरनो खांख्राइया थ' मा होनो खांख्राइ होनो बुंजानो गोनां जादों बिफोरो दिनैहाय दिनै बिपिएफखौ दिनैहाय बियो हाग्रामा मोननो सोरखौबानो 17 बोसोरनि बाथ्राखौ बुंबाय थादों दिनै 17 बोसोराव बिसोरो दिनै गावबा गावनि खुंथायाव थानायाव दिनै बिसोरो मावलांदों दिनै नोंथांमोना गावनि खुंथायाव थानानैबो जेबो मावनो हायिखौ जों नुनो मोनदों आं दहाय बुंनो नागिरदोंमोन मा दा खाथियाव जोंनाव इएम दं रनजित बसुमतारी लाइमुथि बायदियावहाय ना सासे बोराया मा जादों मेगन नुला थाइनैबो खोमा खोनाला फिसाज्लानि सावगारिखौ नुयोब्लानो गाबो बेसेबां गाबो दिनै रनजित बसुमतारीया बेफोरबायदिनाव नों थांनाङा रनजित बसुमतारी नोंहा दिनैहाय डिउटि दं बा रायजोनि खोथाखौ साननांगौ जानानै फैदों नोंहाथ' मानसि दङना आगदा आगसि नोंहाथ' मानसि दङना बै सुबुंफोरखौ मानो थोनहरनो हायाखै दान्दिसे समब्लाबोथ' नोंसोर नुजाहैनाय नों नुजाहैया जों आं रनजित बसुमतारीनि जानानै दिनै नोंनाव फैदों मा जादों मा मादों खबर लानो फैदों बेफोरबायदि खोथा बाथ्राथ' दं थोनहरनो हायो मानो हाया दिनै नोंथांमोना बिथांमोननि जाखिनि दुखु खस्थ' लाबोनाय बिथांमोननि जाखिनि जेयालाव थानांनाय बिनि बिनिमयआवसो नोंथांमोना दिनै माखासे पावाराव फैदों दिनै नोंथांमोनखौ गामिनि रायजो राजाफ्रा मा दिनै बिथांमोना सानसे समाव दुखु दाहा लाबोनाय हिसाबै दिनैहाय जोंफोरखौबो नायगोनदां बिदि सिन्था खालामनानै दिनै नोंथांमोनखौ दिनै पावाराव दोनदों आरो इएमबो खालामदों जायनि जाहोनाव दिनैहाय नोंथांमोनखौ दोननो गोसो गैयाब्लाबो दोनदों मोजाङै मावगोन बा 17-15 बोसोराव दिनै बिसोर गावनि मावनांगौखौ मावखाबाय थाथ'थों 5 बोसोरसोखौ जों नायनि होननानै रायजो राजाया दिनै नायदों दोनथ'दों बिपिएफखौ थाथ'थों दिनै नोंथांमोननि आखल आखु बा इउपिपिएलनि बे बाल्थिङाव थाग्रा खांख्राइफोरनि बिसोरनि गियानफोरखौ मोनथिनो बाखि गैया दिनै बै सुबुंनि न'खराव थांनाय मोनबाबो गामिनि रायजो राजा बिथांमोननि गामियाथ' दिनै नोंसोरखौ अनो नोंसोरखौ नायो नोंसोरखौ बेसेबां बाख्नायो दिनै बेफोरबायदिनाव जुदि नुजाहैयाबा सोरनि न'आव नुजाहैगोन बै बे जाय सुबुङा दिनैहाय गोथाङै मुंख्लं जानानै थानाय बेफोर न'खरावथ' खमसे खम बोसोराव खनसेसोब्लाबोथ' नुजाहैयोब्ला बेसे मोजां मोनगोन खोनानो मोन्दोंमोन दाखालि साननैसोनि गेजेराव जेब्ला जों थांदोंमोन अब्लानि समाव एमसिएलए सासे थांगोन मुंखौ मख'नो सानाखै थांगोन होननानै खोनानो मोन्दोंमोन नाथाय बेयो रबिबाराव
थांनाय रबिबाराव थांनायनि बाथ्रामोन थांदोंना थाङाखै आं बेखौ मोनथि रोंला आं थांफिनगासिनो दङ बे जायगायाव आरो लोगो हमहैफिनगोन जायफ्रा NDFBजों दुखु दाहा मोननांनाय बेफोर रायजो राजाखौबो आं लोगो लाहैगोन आरो रायलायहैगोन दिनै रनजित बसुमतारी मोननि थाखाय दुखु दाहा लादों गबिन्दनि थाखाय बुख्रेबजादों सोरनिबा थाखाय दिनैहाय ट्रेक्टराव गाखोना थांनानै सोरबा एक्सिडेन्ट जाहैदों नाथाय दिनै बे बाल्थिङाव दोनजानाय खांख्राइफ्रा बै सुबुंफोरखौ नायनो सिनायनो सम गैया बिथांमोननि थाखाय खोथा बुंनो बिथांमोननि जानानै बुंनो बिथांमोननि खोथा लानानै खामानि मावनो सम गैया गासैबो गावबा गावनि खामानियावसो बेस्थ बै खांख्राइ बाल्थिङाव दोनजानाय खांख्राइ माथामा थ' बिदिब्ला जोङो लाइमुथिनि जाय सुबुंनि दाखालि थांनानै भिडिअ लाबोनाय बे भिडिअआ गोबां जायगायावनो गोसारदों बा आरो गोबाङानो नायदों बिनि बिफानि दुखु दाहा गाबनायखौ एसेब्लाबो नायदो बेयाव मा बुङोमोनथाय आंबो मोजां मिथिया फिसाला दाबोथ' एनआइए केस जोङो हजों केसाव दं जेलाव दङ दा हालात अबस्था नै बेफोरबायदि थाबायनो रोंला मोदोम मावबाय नै बेफोरबायदि अबस्था जानानै खोमाबो खोनाया मेगन नुला खोमाबो खोनाला बोसोरानो अन्थ' बाथ' फिसालाखौ नुला नै बोसोरा बेसेबां दुखु मेगन नुला नुयो खोनानाया बारा माबा जाबाय दांना खोमाबो खोनाला नै एखेबारे मेगनबो जाला देहाफ्राबो उदैबो माबा बिखाब मेंनायजोंनो जेबो आखाइफ्राबो थोर थोर मावजोबो रोदा बुथुमजोबबायना डक्टरफोरनाव मोजां सिकित्सा खालाम बिथांनि जाखिनि बाथ्रा बुंनाय न'खरनि बेफोरखौ मोनथिबाय जानांगौ बा खोनाबायबो जानांगौ बै बे गोथाङै मुंख्लं जानाय न'खरनि सोद्रोमा सासे बे खुदियाया दिनै क्लास 9 मोनगासिनो दङ बिनि जेसेबां फरायनायाव खरस थाङो ना बेखौ आङो दायथ' लादों आरो आं नायगोनबो बिनो साइकेल गंसे गोनांथि जानानै दं आं बे साइकेलखौ हैगोन गाननाय जोमनाय माखासे खस्थ' जानानै दं आं 23 नङाबा 25आव थारिखआव बे मासनि 23 थारिख नङाबा 25 थारिख बिनि गेजेराव आङो लांनानै हैगोन साइकेल गंसे बायनानै होगोन लोगोसे बिनि स्कुल ड्रेस बेखौबो आरो बे मासनि माखासे पेन्डिं दं बेखौ आं क्लियार खालामनानै होगोन दाखालि माखासे क्लियार खालामनानै होबाय आं दायथ' लादों जेब्ला आंहा दायथ' एसेब्लाबो बारा जादों दा गोगानानै बुंना लानायफोरबायदिसो जायो बै न'खराव रनजित बसुमतारीया बोसोरथामनि बे गथ'नि फरायनायखौ दायथ' लायोब्ला लानो हायो जोबोद दुखुनांथावना जोबोद लाजिनांथावना रनजित बसुमतारीखौ जोङो आङो साननैसोनि उनाव माखासे बाथ्राखौ स्टेटमेन्ट होगोन आं डाइरेक्ट मिडिया बावहाय जेबो खोथा गैया इउटुबाव आं होआ थ' लोगोफोर गोबां बाथ्रा बुंबाय बावहाय जुदि सोरनिबा गोसोआव जुदि आघात मोनदोंब्ला क्षमा बा निमाहा होगोन होननानै आं सानदों आं बिदिखौ बारा गोलाव खालामनो सानाखै बावनो दोनथ'बाय जय बर' हारिनि